खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गंसे कलेजनिनो सा 63 फरायसुलिफोरनि गाज्रि सावगारिया समाज बिजोङाव गोसारनायखौ लानानै कलेजाव दुंहाव थासारि माखासे दुथांफोरा फरायसुलिनि सावगारिखौ खावनानै समाज बिजोङाव गोसारहोदों बे जाथाया जोंनि रायजोआवनो जादों गुवाहाटीनि बेलटला जुनियर कलेजाव जानो मोन्दों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे दुथां सुबुंफोरा सासे फरायसुलिनि मबाइल नाम्बारखौ लानायनि उनाव WhatsApp ग्रुपखौ हेक खालामदोंमोन बेनि उनाव फरायसाफोरनि सावगारिखौ लानानै गाज्रियै एडिट खालामनानै समाज बिजोङाव गोसारहोदों बेबायदिनो दुथां सुबुङा हौवासा हिन्जावसा फरायसाफोरनि सावगारिखौ मोनफानि उनाव मोनफा लानानै गाज्रि सावगारिजों एडिट खालामनानै समाज बिजोङाव गोसारहोदों बेनि अनगायैबो गुबुन गुबुन नाम्बारजों हरनि 2-3 रिंगासोआव कल हरनानैबो बायदि रोखोमै हुमखि हरोमोन होननानै फोरमायथिदों जाथायखौ लानानै फरायसालिमायाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो गासैबो फरायसाफोरा लोगो लानानै उनाव बशिष्ठ पुलिस थानायाव एफआइआर होदों बेनि उनाव क्राइम ब्रान्चआवबो एफआइआर होदों से खावसे बोसोराव उन्दै गथ'साफोरनो जि भेक्सिन थुनो गोनां बे भेक्सिनखौ थुनायनि उनावनो से खावसे बोसोरनि सासे उन्दै गथ'साया थैनायनि अजद बे दुखुनांथाव जाथाया चिरां जिल्ला बिजनी बागेरगाव लाहाटीपारायाव जानो मोन्दों से खावसे बोसोरनि भेक्सिन थुनायजों प्रदीप रायनि फिसाज्लाया थैनो गोनां जानाय जाथायखौ लानानै दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा आरो जाथायखौ लानानै सावस्रि बिफाननिसिमबो खुद्रिदों उन्दै गथ'सानि बिमा आरो बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समाव गथ'साया गेलेगासिनो दंमोन बे समावनो आसाया फैनानै भेक्सिन थुनायनि सम सफैनायखौ मिथिहोफैदोंमोन आरो बे लेखायै लाहाटीपारा बाजार आफादनि मावख'आव भेक्सिन थुहैदोंमोन जेराव खेबसेयैनो 3 भेक्सिन थुनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि भेक्सिन थुनाय लोगो लोगो उन्दै गथ'साया गेलेबायबो थादोंमोन नाथाय मोनानि समाव हरखाबै लोमजादोंमोन आरो गोबादोंमोन मोनायाव लोमजानायनि सोमोन्दै फुंनि समाव आसानो मिथिहोनायाव आसाया फैनानै बिजि थुफैदोंमोन बेनि उनावबो लोमजानाया गोब्राबसिन जानायलाय डक्टरनिसिम लानानै फैनाय जादोंमोन नाथाय डक्टरा उन्दै गथ'साखौ भेट्टागावनि सोरखारि देहा फाहामसालियाव लांनो थाखाय बुंथिदोंमोन बे लेखायै सोरखारि देहा फाहामसालियावबो लाबोनाय जादोंमोन नाथाय बेयावबो गथ'साखौ गाज्रि थासारि नुनायलाय बङाइगावनि सोरखारि देहा फाहामसालि फारसे दैथायहरदोंमोन जेराव बङाइगाव फारसे फैबाय थानाय समावनो लामा ससेयावनो उन्दै गथ'साया थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों खम समनि गेजेरावनो 3 भेक्सिन थुनायनि जाहोनावनो उन्दै गथ'साया बेबायदि जानो होननानै नखरनिफ्रा अजद होदों ओजोंहाय सावस्रि बिफाननिफ्राय बिनि सायाव फोरमायथिदों दि गुबुन गथ'साफोरखौबो बेबायदियैनो 3 भेक्सिन थुनाय जायो नाथाय भेक्सिन थुनायनि सिगां जेबो आनजाद नायनाय जायाब्लाबो उन्दै गथ'सानि थासारिया माबायदि भेक्सिन लानायनि सिगां मेलेरिया जादों नामा लोमजानाय जादों नामा डायरिया जादों नामा बेफोरनि सोमोन्दै गथ'सानि बिमा बा बिफायाबो मिथिहोनाया गोनां होननानैबो फोरमायथिदों सावस्रि बिफाननिफ्राय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सावस्रि बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनो मिथिहोनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बारग' NDFBनि बिरिमिलां बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टआव मोनसे गोनांथार पस्ट होदों बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय गोनांथार रादाब मिथिहोदों बिथाङा पस्ट होनाय बायदिबा गासै ट्रेनिं लानाय एक्स NDFB सोद्रोमाफोर जायफोर आर्मि आरो CRPFआव साख्रि मावनो गोसो दं एबा बैसो दंबावो बिथांमोनखौ गाव गावनि डकुमेन्टखौ 1 अक्ट'बर 2023नि गेजेरावनो हरनो थाखाय खावलायहरदों 9957400896 बे WhatsApp नाम्बाराव गासैबो बाय'डाटाखौ हरनो थाखाय खावलायहरदों बाय'डाटानि गेजेरजों माखासे डाटाफोरखौ दैथायहरनो थाखाय खावलायहरदों जेरै मुं इमेल ID मबाइल नाम्बार बिमा बिफानि मुं डेट अफ बार्थ थं एडुकेशन क्वालिफिकेशन आरो माखासे बाय'डाटानि फर्मेटखौ बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टआवबो पस्ट होखादों नोंथाङा जुदि नायनो लुबैयोबा बेखौ स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन बाय'डाटाजों लोगोसे गासैबो डकुमेन्ट्सफोरखौबो हरनो नांगोन आसाम पुलिसनि साख्रि मावनो हास्थायनाय लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम पुलिसाव आरोबाव गोबां पस्ट बेखेवनो थांगासिनो दङ मैया 1800नि गोबां जवानफोरखौ आसाम पुलिसाव जयनिं लानाय हाबाफारिनि गेजेरजों बे खोथाखौ मिथिहोदों गिबि मन्थ्रि बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 7 अक्ट'बराव आसाम पुलिसाव 5000 गोदान पस्टनि थाखाय बेखेवनानै होगोन जाहाथे आसाम पुलिसाव मोनसेबो लांदां पस्ट थाया बेखौ थांखिनानै आसाम पुलिसाव आरोबाव गोदान पस्टनि थाखाय बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिबावदों दि आसाम पुलिसाव जि 1800 जवानफोरखौ जयनिं जाहोदों बिथांमोनखौ थांनाय बोसोरावनो सायख'नाय जादोंमोन
जेबो जाख्लुनाय गैयालासे सायख'नाय जादोंमोन आरो बिथांमोननिया थांनाय बोसोरावनो ट्रेनिंआ जागायजेनदोंमन। बिथांमोनखौ दा अफिसियेलि आसाम पुलिसाव जयनिं खालामनाय जाबाय। बेनि अनगायैबो माखासे साननि उनाव गोदानै मोनब्रै कामान्ड' बेटालियननि जवानफोरखौ अफिसियेलि जयनिं खालामगोन, जाय बिथांमोननिया दा भारत सेनानि सिङाव ट्रेनिं जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बारायनाय दान बान्थाखौ मोननो हायैखौ लानानै मानास माहारियारि हाग्रामानि हमगार्डफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादों। मानास बासबारि रेन्जआव धर्ना हाबाफारि बानजायदों आरो जेब्लासिम मोननो गोनां रांखौ मोना अब्लासिम धर्ना होनाय हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 2022 मायथाइनि 19 अक्ट'बरावनो हमगार्डफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय जादोंमोन, नाथाय 1 बोसोर जानायनि लामायाव अब्लाबो बांहोनाय दान बान्थाखौ दिनैसिमबो मोनाखै। बेनि अनगायैबो मोननो गोनां आद्रा रांखौबो होआखै, जायखौ लानानै दान मोनफ्रोमबो थगायबोदों होननानै फोरमायथिदों खुद्रिनाय हमगार्ड बिथांमोनहा। बेनिखायनो हमगार्डफोरनि जि मोननो गोनां रां बेखौ होनो थाखाय खावलायदों, नङाब्ला मानास बासबारि रेन्जआव धर्ना होनाय हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों। फैगौ 1 अक्ट'बराव मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय जेब्ला बेखेवनानै होगोन बे सानखालिबो धर्ना होनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों। आरो बेबायदिनो आद्रा थानाय रांखौ मोनागौमानि धर्ना होनाय हाबाफारि लालांबाय थागोन होननानैबो मिथिहोयो बिथांमोनहा। आरो होनो गोनां रांखौ जाहाथे थाबैनो होयो बेनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायहरो बिथांमोनहा। फोरमायथिनाय बादिब्ला बासबारि, भुइयापारा, पानबारि आरो खुख्लुंनि गासै 126 हमगार्डफोरा बे धर्ना होनाय हाबाफारियाव बाहागो लादों। 30 एप्रिल 2023आव 6th शेड्युल स्पेशल टेट आनजाद खुंनाय जादोंमोन। बे स्पेशल टेट आनजादनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ राननानै होनाय जासिगोन। बेनि थाखाय आसाम सर्व शिक्षा अभियानआ नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला गावगाबागाव जिल्लानिफ्राय मोननो हागोन मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ। क'क्राझार जिल्लानिया राष्ट्रभाषा हिन्दी हाइ स्कुलाव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम मोननो हागोन। 30 सेप्तेम्बर, 3 अक्ट'बर, 4 अक्ट'बर आरो 5 अक्ट'बर सानब्रैयाव क'क्राझार जिल्लानिया सार्टिफिकेट आरो मार्कशीटखौ मोननो हागोन। जायफोर बिजाथिफोरा बे सानब्रैयाव गाव गावनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ लांफैनो हाया, बिथांमोनहा उननि समाव डिएमअ मावख'निफ्राय मोननो हागोन। फोरमायथिनो गोनांदि 30 सेप्तेम्बराव पेपार 1 अदेबानि एलपिनि 01000007 निफ्राय 10013222 रल नाम्बारनि बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ होनाय जागोन। थिग बेबायदिनो 30 सेप्तेम्बरावनो पेपार 2निया 01000006 निफ्राय 0101391 रल नाम्बारसिमनि बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ होनाय जागोन। बेबायदिनो 5 अक्ट'बरसिम रल नाम्बार हिसाबै मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ होनाय जागोन। नोंथांमोनहा रल नाम्बार लेखायै माब्ला मोननो हागोन बेखौ स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। मिथिहोनाय मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ लायनाय समाव फरायसाफोरा एडमिट कार्डजों लोगोसे आइडेन्टिटि प्रुफ लांनो नांगोन। चिरां जिल्लानिया काजलगावनि डिएमसि अफिसनिफ्राय मोननो हागोन। जायफोर बिजाथिफोरा गाव गावनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ लांफैनो हाया, बिथांमोनहा गुबुनखौ दैथायहरनो हागोन। नाथाय लोगोआव हरफानो नांगोन एडमिट कार्डनि कपिजों लोगोसे अथराइजेसन लेटार। चिरां जिल्लानिया 30 सेप्तेम्बर, 3, 4, 5, 6, 7, 9 आरो 10 अक्ट'बराव रानगोन। गिबि सानाव पेपार 1निया 0700002 निफ्राय 0700263 नि गेजेरनि रल नाम्बारनिया मोननो हागोन आरो पेपार 2निया 0700008 निफ्राय 0700240 निया मोननो हागोन। बाक्सा जिल्लानिया 30 सेप्तेम्बर, 3, 4, 5, 6 आरो 7 अक्ट'बराव राननाय जागोन। गिबि सानाव पेपार 1निया 0100023 आरो 0200329 सिमनि गेजेरनिनो होनाय जागोन आरो पेपार 2निया 0100990 आरो 0200442 सिमनि गेजेरनिनो होनाय जागोन। जायफोर गाव गावनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ लांफैनो हाया, बिथांमोनहा 9 अक्ट'बरनि उननिफ्राय मोननो हागोन आरो बिजाथिनि सोलायै गुबुन फैयोब्ला बिजाथिनि आखायाव हरफानो नांगोन अथराइजेसन लेटारजों लोगोसे एडमिट कार्ड आरो आइडेन्टिटि प्रुफखौ होनो नांगोन। फोरमायथिनो गोनांदि उदालगुरि जिल्लानिखौ मोननो हाथ'नाय जायाखै। मोनसेनि उनाव मोनसे खेबनै गिख्रंथाव बमा बेरनायजों दासिम गासै 58 सुबुंनि जिउ खहा आरो 110नि गोबां सुबुङा जोखोम। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव पाकिस्ताननि बालुचिस्तान प्रभिन्सनि मासदुं जिल्लायाव मादिना मस्कनि साखाथियाव गिख्रंथाव बमा बेरग्रोदों, जेराव गोबां सिबियारिफोरा प्रफेट महम्मदनि जोनोम सान फालिनो थाखाय थुबुर जादोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला
प्रफेट मुहम्मदनि जोनोम साननि मुङाव ईद फोरबो खुंदोंमोन बेयावनो गोबां सिबियारिफ्रा रेलि खालामबाय थादोंमोन बे समावनो सासे सुबुङा गावनि मोदोमाव बम फिटिं खालामनानै लाबोनानै बमाखौ बे रेलिनि साखाथियाव पार्क खालामनानै दोननाय पुलिसनि गारिनि साखाथियाव बेरहोदों जायजों गारिनि सिङाव थानाय DSP थैनायजों लोगोसे रेलियाव बाहागो लानाय गासै सा 54 सुबुङा थैनो गोनां जादों आरो 100नि गोबां सुबुंफोरा जोखोम जादों बे जाथायनि दसे उनावनो आरोबाव खाइबार पाख्तुनख्वा प्रभिन्सआव थानाय गंसे मस्जिदावबो सिबियारिफोरा नामाज फरायफुबाय थानाय समावनो सासे सुबुङा गावनि मोदोमाव लाखुमानानै फैनाय बमखौ बेरहोदों जायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 10 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों चाइनायाव जाबाय थानाय एशियान गेम्स 2023आव भारतआ दासिम गासै 33 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 8 सनानि मेडेल 12 सिलभार मेडेल आरो 13 ब्रन्ज मेडेल बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हादों चाइना हादरा गासै 200 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 105 सनानि मेडेल 63 सिलभार मेडेल आरो 32 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ जापान गासै 99 बेनि मादाव 27 सनानि मेडेल 35 सिलभार मेडेल आरो 37 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ साउथ करिया गासै 102 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 26 सनानि मेडेल 28 सिलभार मेडेल आरो 48 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव भारत आरो भारतनि उनाव दङ थाइलेण्ड गासै 20 मेडेल देरहासारनो हाबाय 20 मेडेलनि मादाव 8 सनानि मेडेल 3 सिलभार मेडेल आरो 9 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ उजबेकिस्तान गासै 13 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 7 सनानि मेडेल 10 सिलभार मेडेल आरो 15 ब्रन्ज मेडेल फुजानि स्पेशल अफार नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों फुजानि थाखाय स्पेशल अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा दै गुदुं लाग्रा बथल लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा 16,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो गोख्रैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर SB बड' निउज चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों